हेलो लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि सनजित गयारी यूट्यूब चैनलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर दायो जोङो अरुणाचल प्रदेशनि बुटां होननाय जायगायाव जोङो बेरायगासिनो आरोना लोगोफोर नोंथांमोना नै नायनो हागोन। लोगोफोर जायगाया जोबोद मोजां जोबोद समायना आरोना आंना केमेराया मोजां नङा बेनिखायनो एसे गाज्रि नुयो आरोना केमेराफोरा। लोगोफोर थालिर बिबार आरोना थालिर बिबारा नै इखे माबायदि गोमोसो आरोना हालदै कालार। बेनिफ्राय जों बेरायगासिनो आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जोबोद समायना बुटां होननाय जायगायाबो आरोना अरुणाचलनि लोगोफोर बेयो दैमा आरोना नै एखे थांबाथाय माने बर्डार मोनहैलायबाय आरो एखेबो ओमफ्राय दायो जों एखे माने थांगासिनो आरोना बेरायनो। नै नोंथांमोना दलङाव नायबानो जाबाय दैया आरोना केमेराया आंना बारा मोजां नङा बेनिखायनो बारा मोजां नुवाखै जानो हागौ। लोगोफोर दायो जों थानाय जायगा आरोना बुटां बेयो जाबाय जों थानाय केम्प आरोना नोंथांमोना नाहरबानो जाबाय। ओइखे सान ओंखारनाय नुदोंना ओरै थांबाय माने बे हाजोखौ बारबानो चाइना बर्डार आरोना लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय बेयो जाबाय जोंनि केम्प आरोना। लोगोफोर जों दायो नै दसे उनाव गारि गाखोसिगोन आरोना। लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय जों गारि गाखोबाय आरोना जोङो बिसिं होननाय जायगायाव थांनो नागिरदों आरोना जों बेजों लानानै। लोगोफोर नै लामाखौ नायबानो जाबाय आङो डाइरेक्ट सर्टकाट खोन्थाबाय। बे लामाया ओरैबायदि डेन्जारास लामा लोगोफोर सासेल' मानसि बारलांनाय जोबोद गोलाव आरोना मबाइलखौसो बारा मोजां नुवाखै आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आं माने सुंद'यै जेनेबा ससेयै खालामनानै खोन्थादों भिडिअखौ बांद्राय गोलाव जायो नङाबा। लोगोफोर जोङो फाइनालि जोङो मोनफैमारबाय आरोना नै बिसिं होननायाव मोनफैबाय। नोंथांमोना नायबानो जाबाय चाइनानिफ्राय फैनाय दैमा बे दैमायानो जोंनि आसामाव ब्रह्मपुत्र जानानै फैयो लोगोफोर। खोबा हाजो बारबानो सायना आरोना नै दैया हाजो बारबानो नङा बैनो सायनाया ओइ बरफ नुहुरनायानो सायनाया बोरै बरफा ओइलाय बरफ बरफानो सायना हाय हाय बोलो अरुणाचलनि लांदां मानसि मोजां नुथारो माथो केमेरायालाय इखो सिनजोबनाय गोजां रायलायनांगौ लोगोफोर अरुणाचल प्रदेशनि चाइना बर्डार खाथिनि आरोना सुमफ्राम दंफां माने सुमफ्राम फिथाइ आरोना ओरैबायदि गोदै ओरैबायदि गोथाव आरोना बे सुमफ्रामा। जोङो माने बे सुमफ्रामखौनो जाबाय आरोना जों हाननानै जागासिनो दङ। लोगोआ पकेट मानि लाखोबाय जोंहा आदा जायो बियो जोबोद गोदै जोबोद गोथाव आरोना सुमफ्रामनि कालाराबो जि साइज नोंथांमोना सुमफ्रामनि कालारखौ नायबानो जाबाय सुमफ्रामा जोबोद मोजां आरोना। नै बजा थाबा माने खर' आथिं जानांगौ जायो। खर' आथिं ने बिबु बै दाउदै गला नैखि दाउदैबो दङ दाउदै दंसै आरो आंनि फिथाइयाव माबा आखायाव सुमफ्रामबो दं नै गोमोननो बिदि जायो जों आपेल टाइप आरो ना गोदै जायो। चाइना देसाव मोनो बेखौ नै दावराय गां मिथियालै बोरै बोरै ये खम नुयो गला मबाइलाव ओमफ्राय माबा बायदि बुरजाखा नै 1500 बिदिनो जागोनदां लोगोफोर नै जोंहा बयलार एवग्रायाबो दिनैनि भिडिअखौ लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नोसै। दिनै माने बयलारमोन आरोना लोगोफोर नै एवबाय आरोना जोंना लोगोफोरा सारायावसो लोगोफोरनि हाग्रा बारिनि संनाय नालाय खोलसियाबो लावथिसो। लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो आं इनिफ्राय मोजांसिन भिडिअ लाना फैबावगोन। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। थेंक इउ स' माच नोंथांमोना बेसेबां हायो सापर्ट खालामनानै शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर। आं आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ शेयार खालामनानै सापर्ट खालामगोन होननानै आङो नोंथांमोननिसिम मिजिं थिबाय। गोजोन्थों। थेंक इउ।